लोगोफोर खुलुमबा आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं ओमफ्राय जों बैसागुनि एसे मोसानो सोलोंदों नै मानसिफ्रा नै मोसानायानो जाया दाबो सोलोंगासिनो दङ बिथाङा बेसे गोलाव आवगायखो नोंथां मोसानाया दाबो गेजेर नांयाखै नामा गेजेराव नांदों दानायदो दासो गेजेर नांदों मोसाद' नै लोगोफोर अमा बिमानो आदार होनो हाला नालाय अमा बिमाखौ आदार होबाय आङो अमा बिमाखौ आबैनाव दोनहैनो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय नै अमा हमग्राया मारै खायो खाना लांथोंसै आं एसे आदार होनानै हरखानोसै आदार होआबा खाजाया नालाय आबैनाव दोनहैनो नागिरदों आङो नायलांबाय था होमबा भिडिअखौ थांबाय नों गैथारनि गावबायदि अमाया गावबायदि हा हरदोलाय दा अमा फिसा लानो नागिरदों आरो खादोलाय दा औवा नांला दा दाना औवाया सिलायावनो दङ ससे लोगोम बारलांथारसै खालि मबाइल बुरैनो खिथाहरदोलै खोन्थाहरसै
अमा बिमानो आदार होनो नाला हाला नाला सोंफ्रामबाय गारियाबो बयेसो दं जि गोजान अमा बिमाखौ आबैनो फुंखांनो हररायदो लोगोफोर आदार होनो हाला नोगोर जाखायो बाल्थिंसे होबा बाल्थिंसे जाजोबगोनदां गामब्लाथाम गाहाम होबाबो जाबावनो नागिरबाय थायो जि होनांलायालै मा जि होलालाबायनांगौ दा गलांगोन दे लामायाव रागा जोंबाय अमा बिमाया खिन्थु नोगोर रागा जोंखाबाय खोमा थिया थिया खोमा थिया थिया जाजोबबाय संग्ल' संग्ला गलांजानोसै गिनांगौ बोरैबा जाबाय एबार गांखंफोरखौसो लिर जानो गिदों आंहा बोरैबा एथ' गोजान थांनांगौ जाबायना जाबाय जाबाय बायद' नै लोगोफोर जों दा मोसाखांनानै बाजाराव थांनो ओंखारबोबाय नै मामिजों आंजों लामायाव नेगासिनो दं बिबाय जानायखौ लाजिनाया भिडिअ लाथारासै ना गोबाव जाबाय भिडिअ लायैया ओंखायनो लाजिदों मामिया मामि दाबो फैया दहायनिफ्राय नेगासिनो दं जों आवगायलांगासिनो नामा गाहासो मनाखौ लांनो नागिरगासिनो दं मनाखौ लाया मा नों मनाखौ लानो हायो मनाखौ लानो हायो मा मबाइलानो गावजोब्बाय नालाय दा मोदा बोरैबा बोरैबि साथिजोबो भिडिअखौ मोजां मोनला मिनि बाबा बाबाया गैया सना बाबा गैया दाहाय फैगोन बाबाया नै मामिना बैसागुनि दख'नाया दिनै गानग्रोबाय ना मामि जों गोथार गाना खालायसो गानो नालाय गानग्रोबाय नाय बायो गावना बैसागुनि दख'नाया लाजिलायथारदों देलाय मोसालाय मा आगाव आगाव होनलाय दे आगाव आगाव होनलाय आइ इयु गाहा दे आगाव आगाव दे आगाव आगाव होनलाय मामि सना जोगसिथार आंनि गावदां आयु मामिया बबे ए बे जेनो बोरमा खि नुदों जे दे मा ओरै थाबायबोलाय माबायदि नुयो मामि फैलाय फै थाबायबोदे फै आजु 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 थाबायनो रोंथारबायहाय आंनि मामिया फै सना फै आगाव आगाव होनबालाय दे आगाव आगाव दे मोसालाय सना आगाव आगाव होनलाय आगाव आगाव दे आगाव आरोबाव आगाव आगाव दे आरोबाव दे आगाव दे आगाव आगाव रोंबायलै आंनि मामिया मोसानो ना सना मानो खोजियो आगाव आगाव दे बैसागु बैसागु आगाव आगाव बैसागु बैसागु दे आखाया ओरै ओरै खालाय दे मामि ओरै ओरै दे आखाया ओरै ओरै खालायसोना गोजौथिखौ आयै गोलैसैसोमोन फिसालाय औ मामि गावनिया बैसागुनिया गोलैसैसोमोन ना मा मोसानाया दानो लाजिनांबायमोन अबे सना बाबा गैया बे हाग्रायाव बाबा थायो नामा सोरबा खदुमनानैसो लिपस्टिक फोनांजोबमारगौलां मामि